खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों दा हेडलाइन निउज थांनाय सानखालि अदालगुरियाव इउपिपिएलनि 1000 मावथिफ्रा बिपिएफआव हाबफैदों होनना नंखाय होननानै खेंफोरथि होदों अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि दैदेनगिरि रबिन्द्र बसुमतारिया बर' बिजोंनि सायाव रायजो सरकारनि थांखि लानायखौ रायजो नाङैनो दाब दाब बर' बिजोंनि फरायसालियाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोसोम बेस गानना खुद्रिखांदों। बर' बिजोंनि सायाव गोबां सावरायलायनायनि गेजेरजोंबो आसाम सरकारा गोनांथार होआखै होननानै बुंथिदों एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय 73 सा फरायसाफोरखौ बरायदों बैरबकुंड पिकनिक स्पटआ क'क्राझार कुसुगाव समबाय समितिनि बिसायख'थिनि फिथाइखौ लानानै गाजा गोमजा रंजाखांदों इउपिपिएल दोलोआ मणिपुरनि आंखाल आरो थासारिनि थाखाय बाक्सानि सेन्ट जेभियार स्कुलनिफ्राय डनेसन दैथायहरदों बाक्सा सालबारि आनन्द बाजाराव हरखाब बिफांनि दालाय बायनानै 7 सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जादों चिरांनि खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव गुडविल प्रजेक्टनि गेजेरजों 10 किल'मिटार ब्लेकटप लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों सोलोंथाइखौ लानानै आसाम सरकारनि लानाय थांखिखौ माब्लाबाबो गनाया होननानै बुंथिदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया दिनैनि फोसावनाय दा हेडलाइन निउसआबो एसेनोसै गोजोन्थों बिए बिएससि हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारि फरायसालिमायाव बिए बिएससि डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारि फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जिअग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com